我捌知道规定，बे अबाथिल' फैदोंसै फैदोंथ' फैदोंआनो। अब्लाबो मा गुबुन सासे सिख्लाखौहाय बे आरोबाव लाइन लाबाय थादों, सिख्लाखौसो न'आव दोनहैनो मानो बाइकजोंहाय बिदि खालामबाय थादों। फारसेहाय हिन्जावा न'आवहाय दंखायो, प्रग्रामाव फैनो मोनाखै बिसोरो, लांफायाखै बिसोरखौहाय, मानो होनब्ला बिनि थांखियानो बेलेग खाखाय। बेयाव हमना मोनबाय, आं बे भलन्टियार्सनि सुपारभाइजार नालाय मिथिबाय, सोंबाय माबा मिथिबाय जे बिराद बिसि दंखायो न'आवहाय। आंखि बिनि बिसिनि न'हाय थांबाय आङो, थांनो नागिरबाय, खिन्थु मानसिफ्रा खायसे एसे बुंनो नागिरनाय, आं फिन बेखौहाय भलन्टियार्सनि न'आवनो दोनफैबाय। माबायदि गोसो नायदो, माबायदि गोसो मोजां मोनलायखासो लाबाय, खिन्थु अब्लाबो मा आरोबाव गुबुन सिख्लाखौसो गोसो मोजां मोननाय। दिनै बेबायदि जाथायफ्रा जाबाय थादों। होमब्ला जों साबधान जानो, जों सांग्रां जों जानो। इसोर बेखौ नागिरा हास्थाया जोंनिफ्राय, जोंखौहा नागिरो अनलायनाय। जेब्ला जों इसोरनि गोसोखौ होगोन, इसोरनि जिथु नियम दङ, नेमखान्थि दङ, बेखौ जों जे पालन खालामनो गोसो जागोन, आरो बेवहाय जोंनि जिउआवहाय बा रंजानाय गोजोननाय जोंहा थागोन। मानोना नोङो नोंनि इयुननि थांखिखौ सिफायनानै लागोन। जुदिहे नोङो जुदि बिदि खामानियाव थाङोब्ला बे थांखिया मा आस'खान्दा जागोन। गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफ्रा हाबा लाबाय बा बिदि खामानियाव गोग्लैनानैहाय हाबा लानांगौ जाहैबाय, बिथांमोननि फरायनायफ्रा आस'खान्दा जादों। मोजांमोन फरायनायावहाय सिख्लाया, मोजांमोन फरायनायावहाय सेंग्राया, खिन्थु थांखिखौ सहैयाखिसै। बैसो गोरलैयावनो हाबा लाबाय, गथ'फोरनि गोरलैफोर जाबाय, बेखौनो बाबायनांबाय, बेखौनो जथन लानांबाय। माबायदि साननायनि गियान बुद्धि मोननांगौ, राफोद जानायनि गियान बुद्धिफोर गैया जानायखाय न'खराव बहुद खस्थ' जायो। माबायदि दैदेननांगौ मिथिया जायो। जेब्ला जों इसोरनि गोसोखौ मानिनाय नङाब्ला बिदि समयसाफ्रा जोंनि जिउआवहाय फैयो। लोगोसे जों मोननो हायो गुथियावहाय, मानोना नोङो इयुनाव बोर गोनां हाबा लानानै मोजाङै सोमोन्दो लानो हागोन। जेब्ला नों ना होनना बुंगोन, ना होनना बुंगोन, जेब्ला बिदि खालामनाय नङा, अब्ला ख्रिस्ट'नि नियम बादिहै इसोर जेरैहै बिथोन होदों, गिर्जाफ्रा जेरैहै खालामदों, बिदि मोजाङै हाबा लानानैहाय गोबां इसोरनि फिसाफोरनिफ्राय बोर लानानैहाय नोङो हाबानि बे जिउखौहाय खुंलांनो हागोन। इसोरनि फिसाफोरनि आशिर्बादा थागोन। अ दे भाइ, अ बुरै दे, इसोरा बोर होथोंसै नोंथांमोननि जिउआवहाय नोंहा गोबांथार बोर होगोन। जेब्ला इसोरखौ गिनानै मोजाङै गिर्जायावहायनो इसोरनि फिसाफोरनिफ्राय बोर लानानै जेब्ला जिउ बिदिहाय हाबाखौ लागोन, अब्ला इसोरनि गेदेर बोर आशिर्बादा बे हाबा जानायनि जिबनावहाय बिदि थागोन। ओंखायनो जोङो बेखौ जों साननि, बेखौ जों लानि, जों जेन ओरैनो बिदि नङा, संसारा जेरैहाय सोलिदों बिदि नङा, खिन्थु ख्रिस्ट'आ इसोरा जेरैहाय नागिरदों बिदि जों जिउ खुंनि। मानोना नोंखौ अनग्राफ्रा बेखौ नागिरा। नों सासे फिसाज्ला जानानैहाय नोंनि बिमा बिफाया बेखौ हास्थाया, माब्लाबाबो नागिरा। नों सासे फिसाजो जानानैहाय नोंनि बिमा बिफाया, नोंनि आइ आफा बेखौ माब्लाबाबो नागिरा। जेब्ला बिदि घटनाखौ खोनागोन, मिन्थिगोन, अब्ला बिथांमोननि गोसोआवहाय बिखा खामगोन, आइ आफामोना दुखु मोनगोन, बेजार मोनगोन, आंनि गथ'आ मा खालामखो, एसेग्राब लासिं सिं, इसोरनि बेरेखा मानो थांखो, बेजार मोनगोन, दुखु मोनगोन, लासिं सिं मोनगोन। नोंखौ अनग्राया दुखु मोनगोन, नोंनि न'खरनि मानसिफ्रा दुखु मोनगोन। गावनि बिमा बिफाखौ दुखु होनाया इसोरनि बेरेखा अपराध जायो। गावनि बिदाफोरखौहाय बिब'फोरखौहाय बिदि लासिं सिं खालामनाया, दुखु होनाया बे अपराध जागोन, इसोरनि बेरेखा थांनाय जागोन। बेखायनो जोङो बेबायदि खामानिनिफ्राय जों गोजानाव थानि। आथिखालाव जों खोनानो मोनो गोबांथार लेट देम do खालामदों बिथांमोना। बे जों इसोरनि फिसा हिसाबै जाय इसोरा जोंनि गोसोखौ नागिरदों, बे इसोरा जोंनि गोसोखौ होनो, आरो बे गासै गाज्रिनिफ्राय इसोरा जोंखौ रैखाथि होगोन। मानो होनब्ला बेनि बोसोना गले गले जों बुंगोन, बेखौ बुंगोन, अ भाइ, अ भनि, बेखौ दा खालाम, बिदि दा थां, बिदि खायदा खालामनायाव लोब्बा दाला। इसोरनि बायखौआ जोंहाय खोथा बुंगोन, बिबेकाव खोथा बुंगोन। जों मोननो हाबायना, जों मोननो हाबाय गोसो जोंहा मा कनसाइन्सनि बिबेक दोङो, बे बिबेकाव खोथा बुंगोन। आरो बे बिबेकनि खोथाखौ जों मानिगोन। बे बिबेकनि खोथाया जाबाय इसोरनिफ्राय फैनाय, गोथार जिउनिफ्राय फैनाय, जायखौ जों मानिगोन, इसोरजों हामजानाय जोङो जानो हागोन। ओंखायनो जों मोननो हादों बे हसियाव थानाय बे जुदा इजराइलफोरनि जिबना बेबायदिमोन, गाज्रि जिउ खुंनायमोन बिथांमोना, इसोरनि बेरेखा फाब खामानि मावनायमोन, जायखौ नुनानैहाय इसोरा दुखु मोनदों, इसोरा रागा जोंदों। बेदिखौहाय जों इसोरनि बायखौहाय जों नुनो मोनदों। इसोरा बेजार मोननाय, दुखु मोननायखौहाय जों मोननो हादों। बेवहाय। जों जेब्ला नायो इसोरनि बायखौ जों मोननांगोन इसोरा नस्थ' खालामनो नागिरदों। जों मोनबावो बिदि गिथावथाव बिदि जाथायफोर जानाय माबायदिहै इसोरनि बायखौ जों मोननो हायो। आनानियास साफ्रानि बाथ्रा जों मोननो हायो। आनानियास आरो साफ्रिनि बाथ्रा। आनानियास आरो साफ्रिया हा फाननायमोन, दुब्लि हा फाननायमोन जानांगौ। जों हाखौ फानबाय अब्ला बिथाङा जि मोनबाय बेखौ इसोराव लाबोनांगौमोन। बे मा खालामखो? माखासेखौ दोनबोनानैहाय माखासेखौल'सो लानानै फैबाय आरो होफैबाय बिथांनो। बिथाङा सोंबाय मा बेल' नामा होननानैहाय। औ बेल'खा नामबाय, औ बेल'खा। इसोरखौ थगायबाय। जाय इसोरखौ थगायदों अब्ला बे बुंदों जे माबायदि थगायनो हाखो, माबायदि थगायनो हाखो? Peter asked, how did Satan get to lie to the Holy Spirit and secretly keep back part of the price of the field? जे बे how did Satan get to lie to the Holy Spirit? सैताना बे गोथार जिउखौ मारै थगायनो हागौ? गोथार जिउखौ मारै थगायनो हागौ? आरो secretly सिरि सिरि नोंसोर मारै दोनखोमानो हाखो? बुंबाय लोगो लोगो बिदि बुंनायावनो मा आनानियासा गोग्लैबाय। इसोरखौ थगायनायनि थाखाय बेयावनो गोग्लैबाय। इसोरनि बेरेखा थांनायनि थाखाय जायगायावनो गोग्लैबाय। जेब्ला जायगायावनो गोग्लैबाय मानसिफ्रा फैनानैहाय बेखौहाय दैखांनानै लाना थांबाय आरो फबहैबाय। बे फबबाय थानाय समावनो मा जाखो? आरो रोंनाय बिसिया फैबाय, साफाया फैबाय। बेबो लाबोबायलाय माखासे बाहाग फिसा बाहाग लाबोबाय आरो फैबाय, नै दिनै हा फाननानै मोननाय फैसाया बेनो। बिथाङा बुंबाय, बेल' नामा होननानैहाय। औ बेल' ना बुंबाय। साफाया औ बेल' ना बुंबाय। घन्टाथामल' जादोंमोन, 3 hours। बे घन्टाथामनि उनाव मा जाखो? बिनि बिसियाबो गोग्लैबाय आरो बेबो थैबाय। इसोरखौ फोलानायनि, इसोरखौ थगायनायनि जिथु पानिशमेन्ट बे माबायदि गिथावथाव जों नुनो मोनदों। इसोरखौ थगायोब्ला मा गिथावथाव डिस्ट्राकसन, संहार जानाय इसोरनि बायखौहाय जों मोननो हायो। संहार जायो, नस्थ' खालामो। जों गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफ्रा अहंकार जानायखाय, इसोरनि बेरेखा थांनायखाय बायदि बायदि रोखोमैहाय जिउ गोमालांनायखौ जों मोननो हादों। बायदि बायदि रोखोमैहाय गावनि देहानि अंगफ्रा नस्थ' जानायखौ जों मोननो हादों। मानि थाखाय? इसोरनि बेरेखा खामानि मावनायखाय। इसोर जेखौ हास्थाया नागिरा बिदि खामानिखौ मावनायखाय बिदि जादों। जों साबधान जों जानांगौ। गितफोरनि मा खालामो? प्रभाब्स बोसोन बिजाबनि 8 बालाब 11 जों मोननो हायो। बोसोन बिजाब 8 बालाबनि 11। बे इसोरनि बायखौ बुंदों 8 बालाबनि 13 खमा खालामदों। 8 बालाब 13 बुंदों, फोरबोखौ मान होनायाव गाज्रिखौ मुगैनाया फोरबोखौ मान होनायाव गाज्रिखौ मुगैनाया थायो। दुगा गावखौ गाव सानग्रा गाज्रि लामा आरो नंखाय रायनायखौ आङो मुगैयो। जों मोननो हादों, दुगा गावखौ गाव सानग्रा गाज्रि लामा आरो नंखाय रायनायखौ आङो मुगैयो होननानै इसोरा बे लोगोआ इसोरा मुगैयो। बे मुगैयो, थगायनायखौ बे नागिरा, सोलिनायखौ बे नागिरा। मानो होनब्ला बे जोंखौ अनबाय। जों बे मोननो हादों जिसु ख्रिस्ट'आ जोंनि फापनि थाखाय बे पृथिबियाव फैबाय। इसोरनि गेदेर अननाय जों मोननो हादों। इसोरा गावनि फिसाखौनो जोंनि थाखाय फोथैनो थैनो थाखाय कालबारिखौ जों दुखु दानो थाखाय बे हरबाय। जिबन होनानैहाय इसोरा जोंखौ अनदों। गावनि फिसानि जिबन गेदेर अननाय जों मोननो हादों। आरो बे अननायखौ मोननानैबो जुदिहाय जोङो बे बेलेग इसोरखौ जुदि जों फोलायोब्ला, थगायोब्ला निस्सय बे इसोरा रागा जोङो, बे बेजार मोनो, बे दुखु मोनो, बे मुगैयो होनना बुङो। बे बेलेग इसोरा मुगैयो। 10 बालाबनि 2 जों मोननो हायो, दुगा मानसिफ्रा फापनो अपमान मोनगोन, गुरैफोरनियाव गियाना थायो। दुगा मानसिफ्रा थाबनो अपमान मोनगोन, थाबनो अपमान मोनगोन, अपमान जागोन, थाब अपमान मोनगोन। जायफ्रा इसोरनि बेरेखा थाङो, जायफ्रा दुगा जायो, इसोरा मा नम्र जानायखौ होदों। जों मोननो हायो जिसु ख्रिस्ट' गावनो नम्रमोन, गुरैमोन, बायध'थामोन। गावनि थैनांगौब्लाबो बे इसोरनि बोसोनखौहाय मानो बिफा इसोरनि बोसोनखौ मानिदों। इसोरा जोंखौ अनोखाय गावनि बोसोनखौ जोंखौ लानायखौ इচ্ছা खालामनो नागिरो। बेनि अनगायैबो जों मोननो हायो 6 बालाबनि 5 जों मोननो हायो। 6 बालाबनि 5 दा बुंदों, दुगा मानसि साफ्रोमखौबो फोरबोआ मुगैयो, बिसोरखौ साजाय होआजासे नागारथारनाय नङा। आं बुंनाय बाथ्रा नङा, इसोरनि बोसोना बुंनाय बाथ्रा। 16 balapni बाथ्राया बुंदों दुगा मानसि साफ्रोमखौबो फोरबोआ मुगैयो, बिसोरखौ साजाय होआजासे नागारथारनाय नङा। गिथावथाव नङा ने? गिथावथाव नङा ने? बेबायदिनो इसोरा साजा होथारो, साजा होथारो। बेखायनो जोङो सांग्रां जानि। जों जुदि गावनि गोसो फोरबोखौ जुदि फोरबो गाबज्रिदोंब्ला, जिसुआ जुदि जों गावनि फारसे नाजावदोंब्ला, दिनै बे प्रथम जि अननाय फार्स्ट लाभ, बे फार्स्ट लाभखौ जों लाखिबाय थानो, बे फार्स्टखौ जों लाखिबाय थानो। बेखायनो जों दिनै इसोरा नागिरदों, अनजाना फंबाय बिनानावमोन, नोंथाङा थगायदों नामा? नोंथाङा बे इसोरखौ सोलायदों नामा?